MLA खौबो देरहानानै आसामनि माने पार्ट एन्ड पार्सेल लायन शेयार गभर्नमेन्टखौ जों जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावनो आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन दिनै मोजां दिन फैबाय जे समावहाय बे 5 बोसोर सरकारावहाय प्रमद बर'नि दिनाव जोंनि रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन दाख्लि जे 5 तारिखआव जे जोंनि हाग्रामा सारा शपथ ग्रहण लाबाय एदिनखालि जुब जुब अखा हानानै बे गासिबो लेथ्रा माने जायगाफोरखौ दिनै सुस्रांनानै गालांबाय। गरमानो जोबोद गरम जा गरम ना थान्दा हाबहांबाय बांद्राय गरम जाला अब्लाबो गरम मोनो आरोखि रायजोफोर दा नोंथांमोननिसिम आङो फिसा टपिक लाबोदों बे टपिकनि सायाव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दाख्लै जे सिगां समाव 5 बोसोराव माखासे बे बेकार BTCनि बेकार लाइमोनफ्रा बा जनसाधारन लाइमोनफ्रा माखासे जे साख्रि मोनैयाव आनइमप्लयार साख्रि मोनैनि सायाव गोबां दुखु खस्थ सहायनांदोंमोन एबा खोमसि आन्दोआव जानानै दंमोन बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा दै खिन्थु बियो प्रहलाद ब्रह्म आदानि जे बुंनायसो BPFनि दा एक्चुअलि नंमारगौ नामा ना नंमारा बेखौथ' आं बुजिनो हाला माखासे गासै लाइमोनफ्रा आरो बेकार जेंना थानायफ्रा फोरमायहरनो हागोन आङो बेखौनो खावलायो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान जेके मोसाहारि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। अब्ला मा फोरमायलांमारदों जोंनि BTCनि बेकार लाइमोनफ्रा आरो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा खोमसि आन्दोआव थानानै दंमोन नामा दुखु खस्थ सहायनानै दंनांमोन नामा माखासे बेफार फालांगि मावनो थाखाय आरो साख्रि बाख्रिनि थाखाय भिडिअखौ नायलांग्रो बिनि उनाव नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। Some all round development in BTC area already done दा जोङो बेवहाय दिनै बे हाबाफारियाव साफा अडियेन्स हिसाबै दिनै बाहागो लादों आरो थासारिखौ नुनानै सोब गोजोननाय मोनदों आरो दिनै मेन्डेटआ रायजोफ्रा होदों BPFखौ जाहाथे फैबाय थानाय समावहाय जोंनि बे ओनसोलखौ जाहाथे डेभेलप खालामनो हायो आरो माखासे जोंनि पावार फांसन बेखौ लाबोफिननो हायो रायजोफ्रा बेखौनो लुबैदोंमोन दा बेबादियै जोङो अलरेडि 16टा डिपार्टमेन्टखौ दाख्लै CMआ हरफिनबाय होननानै डिक्लेयारानो होबाय आरो लोगोसे जोंहा रेभिनिउ डिपार्टमेन्टफोरखौ मोनबोफिनजोबनांगौ फरेस्टनि रेभिनिउ लेन्ड एन्ड रेभिनिउ आरो जोंनि ट्रेन्सपर्टनि बा फरेस्टनि जेबां रेभिनिउ दं बेखौ जों मोनफिननांगौ लोगोसे जोंनि गासै रुल्स बानायनाय दं BTCनि जोङो आयेन बानायनो हायो दा बे हिसाबै माखासे आयेनफोरखौ दिनै फाथायहरदों दाबो गभर्नरनि एसाइन जायाखै बेफोरखौ मोननांगौनि थाखाय दिनै खामानि मावलांगोन आरो BTCखौ मर पावारफुल खालामनो थाखाय खामानि मावलांनाय जागोन आरो EMफोरनि स्टेटास जाहाथे बेखौ BTC एकर्डआव 17 बोसोराव जेबादि जोङो एन्जय खालामबोदों जाहाथे बेखौ खालामनो हायो बेनि थाखाय NDAआव हाबनानै बेखौ मावनायनि दिनै खाबुखौ लानाय जादों दा अलरेडि सर्त होनाय जादों जे UPPLखौ आउट खालामनांगौ BPFखौ इन खालामनांगौ बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ सावरायगासिनो दङ जों फोथायनाय दं निस्सय आसाम सरकार बा NDA बिथांमोनहा बे बाथ्रानि सायाव साननानै नायगोन आरो जों रायजो राजाफोरनि जे बाथ्राफोरखौ बुंबोदों 5 गेरेन्टिसनि बाथ्रा आरो मेनिफेस्ट'आव जेफोरखौ लिरदों बेफोरखौ जोङो आखरे जाहाथे मावनो हायो रायजोनि डेभेलपमेन्ट खालामनो हायो लामा दालां जोंनि शिक्षा दिक्षा जोंनि इयुथ्सफोरनि आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम आरो वमेन इम्पावारमेन्ट आरो जोंनि IBS सिस्टेम जोंनि गरिब दुखियाखौ बोरै हेल्प खालामनो हायो जोंनि बयज्येष्ठ नागरिकफोरखौ जों हेल्प खालामनो हायो बेफोरबायदि आसनिफोरखौ लानानै जों आवगायलांबाय थागोन आरो जायफोर माने जोंनाव स्कुल कलेज इउनिभारसिटि जाबावनांगौ दं बेफोरखौ मोनसेनि उनाव मावलांबाय थानायनि बेबस्थाखौ जों खालामनाय जागोन। दिनै आं बेखौनो बुंगोन जायफोर MCLA देरहाबोबाय बा EMआ साननैनि उनाव डिक्लेयार होसिगोन दा बिथांमोना EM हिसाबै दिनै समायखिरा लाफिनबावगोन आं खावलायगोन बेखौनो जाहाथे जोंनि जेनाखि मेनिफेस्ट'आव लिरनाय आरो 5 गेरेन्टिस बेफोरखौ जाहाथे मोजाङै मावफुंनानै होयो रायजो राजानि जे बाथ्राफोरखौ लाखियो आरो फैबाय थानाय बिसायख'थि दंबावो जोंहा फारि जालांबाय थाबावगोन 26आव दङ दा बेवहायबो जोङो रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ मोननो थाखाय जों खामानिखौथ' मावखानांगोन ओंखायनो आं माने फ्रि एन्ड फेयार जाहाथे जोंनि MCLA बिथांमोनहा मावो EM बिथांमोनहा मावो आं बेखौ खावलायगोन जाहाथे रायजोनि अनसायनायखौ जों बांसिन मोनबावनो हायो जाहाथे जोङो 26आव 15थायाव 15टा MLA खौबो देरहानानै आसामनि माने पार्ट एन्ड पार्सेल लायन शेयार गभर्नमेन्टखौ जों जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावनो आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन दिनै मोजां दिन फैबाय जे समावहाय बे 5 बोसोर सरकारावहाय प्रमद बर'नि दिनाव जोंनि रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोखाङाव मिनिस्रानाय गैयामोन दुखुल' दंमोन दिनै खोमसि जोमैया साग्लोबदोंमोन दिनै दाख्लि
जे 5 तारिखआव जे जोंनि हाग्रामा सारा शपथ ग्रहण लाबाय ओइदिनखालि जुब जुब अखा हानानै बे गासिबो लेथ्रा माने जायगाफोरखौ दिनै सुस्रांनानै गालांबाय दिनै साफा जाजोब्बाय दा ओंखायनो बेहाय अमाबैसानि बाथ्रा गैला पुर्निमायानो पुर्निमा जालांबाय थागोन आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनाय जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय डेभेलपमेन्ट बे गासिबो दर टु दर दिनै जाहाथे सहैगोन आरो बिनि थाखाय आं खनले खावलायगोन जोंनि इलेक्टेड MCLFफ्रा जाहाथे गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावो रायजोनि खोथाखौ बिथाङा भिडिअ खालामबाय ना साननो हागौ आङो खामानि मावदोंमोन आरो हाग्रा गयाव मुलि सारदोंमोन बांद्राय खामला होब्लाबोथ' जाजोबा नालाय बेखौनो गाव मावनानै लायाबाथ' जाजोबनाय नङा बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायनाय थाबाय जोंनि बेखार लाइमोन BTCनि बेखार लाइमोन थानायफ्रा दा जे आदा प्रहलाद बुंनाय बायदि माखासेफ्रा जादोंमोनबो जानांगौ सोरखौबा जे सिगां समाव प्रमद बर' सारा वान भट वान जब आरो जोंनो थाइसेबो जे UPFLआ सरकाराव फैनाय लोगो लोगो थाइसेबो फैसा होनाङा ओरैनो साख्रिखौ मोनजोबगोन बेबायदि बुंदोंमोन नाथाय बिनि सायाव खोथा बुंनायजों आरो मावनायजों मिलायाखै एबा खाब जायाखै बायदि मोनदों दा बेखायनो गोबां दा रायजो राजानि सायावबो गोबां कनफिउजन सफैदों बे सरकारा जुदि खुंबावनांगौब्ला दा जोंनि BTC एबा जोंनि बर' हारिनि सायाव बा माखासे मा रोखोम जाबोगोन ना दा सरकाराव जुदि सोरबाया फैयोब्ला जायफ्रा मावो खुगायावल' बुंनो हागौ जेब्ला प्रेक्टिकेलि मावो अब्लासो बिसोरखौ हमदांनो हायो जिखुनु हक दा माखासे 5 बोसोर जे खुंलांबाय बे खुंनायनि सायाव गोबां जेननांगौनि गोनांथि गैयामोन सरकाराव दंखायो थाखा फैसा दङ बेयाव मानो जेननांखो आरो मानि थाखाय हाग्रामानियाव जे सिगां जे गावसोरनि जे BPFनि फुरानाखा लोगोफ्रानो नागार थांजोब्बाय अब्लाबो हाग्रामा महिलारि सारा बेसेबांनाखि गावखौ स्ट्रं लानानै सान्थि भाबै लानानै रायजो राजानो जे खोन्था होदों बेयो मानो दिनैसिमाव एफाबां 28 नाम्बार्स 28 सिट लानानै देरहाखो असम्भब रायजो राजाया अननाय दङ रायजो राजाया BPFजोंनो दङ होननानै सानजायो आरो जे लाइमोन BTCनि लाइमोन फ्रा BPFजों दङ आरो BPFखौ लानानैनो माबा मोनसे सिमां मोनसे मिजिं जे थिनानै दङ दा जोंनि BTCआव जे UPFLआ सरकार खुंनानै थाङोमोन बे UPFLआ सरकार खुंनायनि सायाव जे माखासे गोबां जे जोंनि बर'फोरखौनो लानानै BTCआव इभेक्सन खालामबाय नङा होमबा जे रायजो राजा साधारन रायजो राजाफोरखौ होबाय बे होनांगौ बांद्राय खिनि रायजो राजाफ्राबो हादानखौ लानो ना माखासे जेन जाथारै जेन माखासे खालामथावथारै बेफोरखौ एफाबां अयथासार अनागारि खालामबाय ना जे खालामनांगौमोन बेफोरखौ खालामनो हायासै आं माखासे गोबां सिंनि खोथाफोरखौ बेखेवनानै आं बुंनो साना रायजोफोर नोंथांमोनहानो मिथिखागौ दा बेबायदिनो जुदि दा BPFखौ गोबां फोथायनानै रायजो राजाफ्रा सरकाराव लाबोबाय जेन माखासे नै दानि जे खुंलांगोन BPFनि माखासे नेता सारमोनाबो जाहाथे बेफोरबायदि खालामथों जुदि बेफोरबायदि जुदि खालामजायोब्ला जे बेसेबांनाखि मावनो आरो सिमां आरो मिजिं लादोंमोन आरो गावसिनि पार्सनेलि खोथा मावनायनि मिजिं लादों बिसोर फैमाल जागोन दे खिन्थु UPFLआ जेसेबांनाखि हाराहास्ति रायजो राजाया अनाखै फेजेननो बेबायदिनो चान्स थांनो हागौ ओंखायनो आङो खावलायो मानाव गेदेर सारमोन BPFनि दैदेनगिरि माखासे सेलादार बिलादार बेफोर दैदेनगिरियाबो माखासे बेखार जेंना जे थानायखौ दे माखासे 2 crore खोथा बुंबाय थादों बेखार लाइमोनफोरनो इनभल्भ खालामनो थाखाय 2 लाख बेबायदि फैसा होगोन बा अबेबायाव एंगेज खालामगोन बेफोरखौ निस्सय खोथाजोंल' बुंनानै दादोन जे प्रमद बर' सारा बुंनानै खोथाजोंल' बुंदों खिन्थु मावनायाव प्रेक्टिकेलाव फैयाखै थिग बेबायदियावनो लाइमोनफ्रा जेन रागा जोंनाय फैदों खुद्रिखांदों दुखु मोनदों गोसोआव दुखु मोनदों बेबायदिखौ जुदि मावोब्ला खिन्थु नेक्स्ट बारनि थाखाय मोननाय नङा ना ओंखायनो जाहाथे जे खामानि BPFआ मावनो प्लान आरो पलिसि
जे जोंनिनो सिगांफ्राव जे बुंदों माखासे गोबां बेकार जेंनाफोरखौ माब्रै सल्भ खालामगोन, माब्रै इनभल्भ खालामगोन ना, गोबां जोंनियाव BA MA पास जानानै दं, PO पास जानानै दं, बैफोर बेकार जेंनाफोरखौ जों माब्रै सल्भ खालामगोन बिनि थाखाय मावनोखौ गोसोखां। जुदि बेबायदि जुदि मावलाङोब्ला आरो सिगांबो जेन मावखादों जेन बेबायदि जुदि मावलाङोबा निस्सय 10-15 बोसोरनि गेजेरावबो BPF राजखान्थि हान्जाखौ जोङो फेजेननो हानाया गोब्राब दं होननानै आङो सानो। दा रायजोफोर, दा नोंथांमोनहा मा फोरमायहरगोन? दा आङो सानोदि दा माखासे साननो हागौ आंखौ गोबां पलिटिकेल डार्टि एबा पलिटिकेल गोरा बेबायदि साननो हागौ। आङो बेबायदि नङा। जायफ्रा आंखौ गाज्रि मोनो आं बेखौ जेबो गाज्रि मोना। नोंथांमोनहा मा बुङो बुंहर, नोंथांमोननि खोथा ना। दा कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनहा जा फैबाय थानाय जे BPFनि जे सरकार दानायाव जे माखासे खामानि मावनो प्लान एन्ड पलिसि लादों बेखौ नोंथांमोनहा निस्सय जाफुंगोन बा जाफुङा नोंथांमोनहा फोरमायहरनो हागोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टनि गेजेरजों जे हाग्रामा महिलारि सारा मा मावनो प्लान एन्ड पलिसि लादों बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय आगोलफोरनो रायजो राजानो खिथाबोबाय थाखादों। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर।